हाबा खालामना जाबाय आंहा मादि गोदोर लेथा हाय हाय खाफाल माय खाथियाव दा फैखा गुरु र डन्ट टाच हेलौ लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबावबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय चेनेल खुलिना हरनांगौ इउटुब चेनेल खारदै फाग्लि इउटुब चेनेल खुलिनांगौ खुलिनानि नों खारदै ओंख्रिल'सो नागिरबाय थायो नालाय खुलिनानै जाबाय था जोंनियाथ' जोंनि दिनखौ जाबोबायानो बिदिनो खैदिन सोलिबावनो जोंलाय खारदै फाग्लि इउटुब चेनेलबा समायगोन खारदै फाग्लिबाबो जाबोबाय मैद्रु फाग्लिबाबो जाबोबाय खुलिनानै फैसा मोनो रुनाबाबो जाबोबाय खुलिनांगौ मैबो गुरना जाबोबाय खामानिबो मावबोबाय दंफां लाइफां फिथाइ सामथाइबो खालामना होबाय नोंलाय माथो एख' मोनसेखौनो आखाइयावनो मावनानै लाफेराखै मा मैगं इयो आरो दंफां फांसे गायफेरा नङा इ मा मैगं दा मैगंनि नामखौलाय मानो नांगौसै दानि मानसियालाय मा मिथिगोन ओमफ्राय जागोन माखो खारदै ओंख्रि गोजा खारदै ओंख्रि गोजा जायोना बाथोन देयोना आलु एवो एख' होफैया इयाव होफाया हर बेदर दरनोसैलाय जाया आं सानै गरमाव बेदर माखो जागोन होनबा बेदरा थाथोयो लेरलाय थाथोयो एक्सन लाइनाव गैया आं हाथायाव गाबोन मैगं थाइगं जि बायनो लागा बायखाजोबगोन आं खदाय इ सान्दुं गोसायाव खारदै ओंख्रि गोजा ओंखाम जानो यार मानसिया गारि सलायनाय फैसालाय बोरथ' दिनै गारि सलायना फैसा मोनाखै फैसाया हिसाबै हिसाबजों खानैबो बोराय बुजा फैलायबाय थायो दिनै गैया नोंनोबो मोनसे खुलिना होनोसै मा इउटुब चेनेल बिखुमजोनिखौ खारदै फाग्लि नोंनिखौ बेदर फाग्लि समायथारगोन नोंसोर बिराद भिउस मोनगोन साबसक्राइबार जागोन खुलिनांगौबा खुलिना होनोसै नाङा मानसिनाव बेदर फाग्लि थायो नामा सोरबा नों बेदरल' जायो नालाय बेदर फाग्लि इउटुब चेनेल जाया नोंनियानो जागोन थां नोंनियावनो जि बाराय थाखो होमबा थाब संदो आं दुगैनोसै बिराद गरम मोनदों बाबा सान्दुंआ मा सान्दुंलै इसोर फाग्ला जालांगोनलै मानसिया गथ' गथाय जेम जेम जुम जुम हिन्जाव गेदेर लेथा हाबा खालामना जाबाय आंहा मादि गोदोर लेथा हाय हाय खाफाल मा एसे दं दाखा हाय हाय खाफाल मा एसे दं दाखा देनो खनसे नै खनसेल' गथ' गथाय होननानै सोङो आं ओंखाम जाया आंफोर आलु एवनाय जिन्दगि ओंखाम जाया आलु जाया माथो जा नोंसोरो आं थैनोबो जाया आंनो होबा इ खानसे भिनजाब जाया आं मुथ्थे जाया इ खारदै ओंख्रिबो दोनना आंनो खराइनि गांसो भगबान सान्दुं गोसायावलाय मा মানুহ ভাঙা লাগে না মানুহ ভাঙাই আছে মানুহ ভাঙাই আছে বটল ভাঙা নাই মানুহ ভাঙা আছে দে आंलाय सानदों मानसि মানুহ ভাঙাই আছে दे মানুহ ভাঙা थायोथ' जाखांबाय लोगो खारदै ओंख्रि गोसा गोलोम दैलेले गोलोम फुजोब्बाय मानसिया खारदै ओंख्रि गोजा नामा आलु एवनाय मा जाखो आरो खारदै ओंख्रि आलु दंबोयो जाया नोङो बेदर नांगौ मालाय होननाया आपुन मांख नायलाय खाथाय आंखौसो नोंखौ होनो जायो दरसे दरनैबाबो नांगौब्रा इ खारदै ओंख्रि आलु भाजादोसो जानो I am sleeping no disturbing बेदर जाया बेदर गैयाबा बोरो होननाया बेदर गैयाबा बोरो माने एसे सोलान मोननांगो नोंबो जाया मालिकआ बैनो भिरुआ बैनो नोंबो सं बुजा लासिनो मोजांखौनो आरो I am sleeping मोनफैबाय लोगो सान्दुं गोसानि उपाय गैया दे दिनै जानाय खायद'आ बायगनि रुजिरौ दे बाबु बेदरखौथ' सिमां नुखानांला नाखौबो सिमां नुला दिनै जागोन नायो आं उन्दुनोसै दे बिराद गरमलै बाबा थैगोन इ सान्दुंआव A few moments later
नुदो लोगोफोर काक्रेल गायना होबाय जोंसि थुना होबाय काक्रेलानो जोलासो जाजोब्बाय फिथाइ मोनजानाय नंला इमान खस्थ' जोंसि बोलायनानै थुना होदोंमोन मोनजागोन खोमा होननानै खुनु लाबानो जायासै लोगोफोर बारु उथिं जायाखै हे लाइन गैला मा गिसिब सिबै सिबो फैदो लाइन गैला नै चार्जिं फेन दोङो गिसिब सिबना थायो नामा मानसिया गिसिब सिबना थायो बेफोरखौ होनाला नोंनि बुवानि न'आव मा दं मा गैया मा दं मा गैया थाखा फैसाल'सो गैया बेफोरखौ आरामाव होनाला बेफोरखौ आराम टेनसनानो गैया बे बुस्थुखौ ओरैबो होना लानाय ओरैबो होना लानाय नै टेनसनानो गैया थान्दा थान्दानो नै कुल मोनखायो इमान गुसु चार्जिं फेन दोङो होना लानांगौ बेफोरखौ नै आरो स्पिड बारायनोबा दंबावसो नै सेवलायदि नियमान खादारन नै फ्रिज सायाव थानाय माबाखौ फेनखौ लांनो बायो मानसिया माने बादुलि लोगोफोर दिस इज ए बादुलि खादारन गरमाव माने गिसिब सिबै थाबाय थादो ए चार्जिं फेन दोङो ख्लो होना ला लाइन थांदो खमसे खम लाइन थांबाय फेनाबो मा आंखाल दङ नामा सायाव दङ फेन सिङाव दङ फेन इखिबो दङ फेन चार्जिं लासिंसिंखौ गैयाखै होनदोसो बादुलि जानाङा मानसिया मावनांगो उथिदो सालांनांगो बेलासिनि गथ'फोरनि जमा जानाया बेलेग बिसोर दायो लोंगोन बिसोर दानो फैखाया दे आं थब सा मोनलोंनांसिगोन आं बेरायनो थांलायनांसिगोन जल्दि फास्ट मोनाबिलिनि साहा नायो बेलासिनि उदुना उथिनायनि साहा गाखिर साहा सार थेंक इउ दुलिबें थेंक इउ दुलिबें आं दुलिबेंबा माथो बोखायाबो लंपेन्टाव गोलैबा गैलासो आरो दागनांबाय खोना सोरबा सुना होबाय थागोन नोंदो सालोंखांना मोनसे गिदिर बाथ्रा दङ र आं लामा थागासिनोसै साहा लोंनो फुदुंग्रोनो होनानै इम्पर्टेन्ट खोथा दङ गथ'फोरजों जमा जानो मोना टिउसन फैबा साहा बिखायो साहा लोंनायखौ नेबाय थानांबाय आंहा लोंखांबाय नै खालि जाबाय एसे थान लोङो मानो नांगौ माने आं आथुर जादों नोंखौ नांगौ माने आंखौ मानो नांगौ माबा लोगो घटनाया मोनसे बिराद गिदिर घटना जाबायना घटना मिथिया आं फैसा 500 नांथ'गौ जादोंमोन फैसा 500 गैया थाइसेबो गैया नङा नों बुजिनो सेस्था खालाम बिमा आंखौ बुरखायबाय थाना खदाय इदिनो होनै लांबाय थायो गैया दा थाइसेबो गैया इदि नङा बिमा आंनि आखायाव फैसा गैथ'वा दा गस्ला सिदायमानि गानदो फैसा गैयिनि फैसाखौ आं लांथ'गोनसो अनलि 3 days सानथामनि थाखाय 3 days होनै हरदो लाङो आंबा थाइसेबो होआ हरखायो र' हरखागोन जोंहा बिमाया जानो दोनफैदो नों आंनो इदि होननानै जानो हरथ'दे लोगो दे एकदम इम्पर्टेन्ट थार आं लामा सिमसै सेगासिमसै साहाखौ थान बिनानै पस्तायगोन खिन्थु नों फैसा हराबा आंनो मिथिखा दे दा आं गोबाव खालामबाय थाना नोंनि साहा लोंनायखौ नेबाय थानाया फैसाखौ नों दा हरगोन ना हरा गैया आं न'आवनो हाबिला खसा होनदो ना मिसा बुंदो खसा होनदो फैसा गैया दे गोबाव खालामना लांबाय थायो दाखालि 500 1000 आंनो हराबा सोरनो हरनो किमा जागोलै आंनो हराबा सोरनो मोनो समायना नै जोंहा खुन्दरिया समायना थाव फ्लाबाय थाना थाव नङा दे हर लोगो फैसा मोनगोन ना सन्दुरिनो दं दे आं बारा बुरखायबाय थानो बायदो खिन्थु आं ताले बेले खालामना आं खननै खनथाम बियोबा खिन्थु राग जोंखायो आं लामासिमसै थेमालि खालामबाय थादो हरा खसा होन हरगोन ना हरा खसाखौनो होनदों आं हरा फैसा गैया आंहा हरबा गोमाखायो मोना लोगोफोर अनलि 500 थाखा बिथ'दो अनलि खामथामनि थाखाय हरगोन ना हरा
हरा हरथारां आं हरालासिनो हरहा नोङो खस सानथो अस्टायबाय नों अस्टायबाय नाङा रावनो फैसा आं सैमा बायसा बिथाबाय थाना लाङालै फैसा गुरु बाबा बाबा इ थाखा जाखाने अस्टायखाबाय नोंसोरो बेयाव मा दं खाथियाव दा फैखा गुरु र don't touch ओइ नाङा रावबो जाबनाङा र जाबनाङा आंनि फैसाखौ जाबना रावबो दांना नाङा फैसायानो गैया बबे फैसायालाय फैसा सेलायलायदो इखौ होयो इखौ होयो मानसिया ला नोंबो ला साननि 10 थाखा नाङा नाङा आंनिबो दाङा ला बिथि जा आं आमदामि दंखायो इफोर ओंखायनो मानसिया खदाय नाङा आं लुबैया नाङा इ 500 बा आं लुगैथारा इ बायले ओइ सानना तु गेदे ना साननाङा 10 थाखा बेन दसं साननाल' होगोननो फिसालायाबो नाङा बाबु जोंनो जोंहा इधर है मेरे पैसा बट बाबसिखौ नायदो नो नांगौ बायनो हाख' 10 थाखा नाङा आं लाबाय ओंखायनो खदाय लोगो जाना थानांगो मानो नाङा इ फां फुंफोरखौ आं मोजां मोना भाई 500 थाखा थार बिथ'नायाव हराखैथ' नाङा आइदै लोगो जोगासिनोसो नागोन दानो गोजाव थां आंना थांनाय नोंसोर बायह्राव थांनाय आं थांबाय थां 20 थाखा हमना थां गेट आउट जाजोबलै होजाजोबगोन आंनो गोलां है गेट आउट फ्रम यार लोगो थाथ' टाटा थांबाय जाखावजोबलायनोसै सगाव दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट